जाथों UPPLनि ट्राइबेल बर' बिथांमोननि थाखायबो मोजां गुबुन जायगानि नन ट्राइबेल मानसिफ्रा बिनि बिदा फंबायनि हाखौ बायना लायफैनायखौ UPPLनि नेताफ्रा लुबैयो ना 1000 गामि दानख'नायनि दिनै प्रसेस जादों बेयो BTCनि बा BTRनि मोजां मोनखानाय हाखौ हगारफिननाया मोजां गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव जाख'नाय सोलिदों बेनि सायाव माबा उत्थापन खालामदों मा बुंनो सानो नोंथाङा आंथ' MCLA नङा आं एसेम्ब्लियाव थांनो मोनाखै बे हिसाबै माबायदि डिसकासन जादों आं बेखौ बुंनोबो रोंनाय नङा खिन्थु मोनसे बुस्थुखौ जोङो नुबोबाय थादों जे BPFनि अपोजिट पार्टी आगोलाव डाबल फी बेनि उनाव PCDR बेनि उनाव गुबुन गुबुन मोनफा मोनफा इलेक्शनाव गुबुन गुबुन नाम लानानै जोंखौ अपोजिशन हिसाबै जि बिथांमोना खामानि मावबोदों सब समाय कारापसननि खोथाखौनो बुंबाय थादों खालि कारापसनल' नुदों बिसोरो जे BTCआव जि मावदों गासैखौबो कारापसन नुदों आइ दालां बानायदों आइ दालां बानायनानै थाखा जादों दा थुक्राझाराव आइ पलियाव आइ दालां बानायबावदों बेखौ थाखा जादों इउनिभार्सिटि बानायदों थाखा जादों CIT बानायदों थाखा जादों नैबेबायदि नुबोदों माने BPFआ जेबो मावाखै BTCआव खालि थाखाल' जाबोदों ओंखायनो दा गावसोर पावाराव फैनाय लोगो लोगो BPFखौ धंस खालामनो मोनसे अस्त्र इनकुरि नांगौ बेखौ इलेक्शन केम्पेइनाव बिथांमोनहा हब्रा रायजोनि सिगाङाव बुंबोबाय थानायखौ जोङो खोनाबोदों खिन्थु आं सानो बिथांमोना सोरनिबा भुलखौ नागिरबाय थायाब्लानो BTCआव परिबर्तन लाबोनो होननानै जि पावाराव फैनो थाखाय रायजोनि खाथियाव थांदों आरो रायजो राजाफ्रा बिश्वासाव लानानै बिथांमोनखौ भट होनानै दिनै देरहाहोदों गमामायै बिथांमोना रायजो खुंदों ओंखायनो जोंनि BTCआव हारि हिसाबै थांनानै थानो जोंनि BTCआव राजनैतिक हिसाबै थांनानै थानो जोंनि BTCआव जोंनि फिसाफ्रा माब्रै शिक्षायाव जौगानो हागोन रांखान्थियाव बोरै जौगानो हागोन हारिमुआव बोरै जौगानो हागोन बेफोरखौ मोजां प्लेनिं लानानै खामानि मावथों आं बेखौसो आसा खालामो सर मोनसे सरसा सोलिबाय थादों दा ट्राइबेल प्लेनिं वर्कआव जेखौ ट्राइबेल नङि मानसिफोरखौ ट्राइबेलनि समान अधिकार मोनसे हानि जेखिनि खेथ्रआव बेयाव सोलिबाय थादों बे खोथा नोंथांमोना हयथ' सिगांनि आगुनि लेङाइ मावफुं सोदोंमोन आरो BTRनि नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो आं BTRनि नङा आं BTCनि डेपुटि चिफमोन दा जोङो BTC दादों रायजो राजानि हेफाजाबाव सरकारजों रायज्लायनानै सरकारा गनायनांदों जे BTC आन्डार 6 शेड्युल दाफुंनाय जाथों आरो बेनि दारैनो BTC ओनसोलाव थानाय ट्राइबेल नन ट्राइबेल मोनफ्रोमबो जाति गस्थिनि राजनैतिक अधिकारा साब्यस्त जाथों बयनिबो हानि अधिकार शिक्षानि अधिकार सबनि अधिकार बियो साब्यस्त जाथों बेनि थाखाय BTCखौ दाफुंदों आन्दलनजों जर्जरित बहुत गन्डगलजों जर्जरित जानाय बे ओनसोलाव शान्ति प्रतिष्ठा खालामनो आरो अर्थनैतिक उन्नयन खालामनो सेंग्रा सिख्लाफोरनि शिक्षा मोजां होनो थाखाय जों जेरैबायदि खामानि मावबोदों इउनिभार्सिटि फुल फ्लेजेड बडलेण्ड इउनिभार्सिटि दाफुंनो हादों सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि दाफुंनो हादों इन्जिनियारिं कलेज दाफुंनो हादों दा मेडिकेल कलेज बानायगासिनो दं आरो जेरावहाय कलेजआ गंब्रै गंबाल'मोन दिनै गोबां कलेज जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हादों आरो गोदान कलेजफोर गायसननो हानाय जादों स्कुलफोरनि अबस्थाया जेरैबायदि गाज्रिमोन जोङो एसे एनै फोसाबनानै होनो हादों लामा सामा होननाय गैफेरामोन जोंनि जायगायाव BTCआव टटेल मोनब्रै जिल्लायाव बे गौरां दालांनि बादै कंक्रिट ब्रिज होननाय गैफेरामोन दा बेफोर जायगायाव कालभार्ट होननाय गैफेरामोन पिच लामा नोंनि बे क'क्राझाराव अबावबा आधा किल'मिटार अबावबा 1 किल'मिटार बेनि बादै जेबो पिच लामा होननाय गैफेरामोन दानि यां जेनेरेसना बेखौ मिन्थिया जानो हागौ बेफोरखौ दाफुंनायाव थाइसे थाइनैनि बेफार नङा बेफोरखौ दाफुंनायाव 1 सप्ता 1 मासनि समय नङा गोलाव सम नांगौ जोङो हाफुंबोआखै 15 बोसोराव जोङो जेरै सान हर मेंनाय गैयाब्लानो खामानि मावबोदों दिनैनि अबस्थासिम जों लाबोनो हादों दा बेनिफ्राय बांसिन जोंनो नांगोन इउनिभार्सिटि 10 खानसो जोंनो
जाहोनो हायोब्ला मोजां इन्जिनियारिं कलेजखौ 20 खानसो खालामनो हायोब्ला मोजां आरोबाव मेडिकेल कलेजखौ जुदि गंब्रै गंबासो इमिडियेटलि बानायनानै लाबावनो हायो मोजां आरो बेनि बादैबो IIM IIT बोरै इस्टाब्लिश खालामना लानो हायो बेफोरखौ जोङो सिन्था खालामनांगौ दा बे फारसे सिन्था खालायाबालानो सोरबा जानाय लोंनायनि सायाव जुदि नोजोर होबाय थायो मेगन साबाय थायो गारि घरा न' बां सोरनिखौबा मेगन साबाय थायो बेथ' रायजो खुंनाय नङा बेजों जाथिया डेभेलपमेन्ट जाया बेजों ओनसोला डेभेलप जाया जोंनि बिटिसिआव बे जानाय नङा दिनै हानि बेफारखौ नोंथाङा बुंदों जे बिटिसिआव जों जि बाउन्डारि खालामबोबाय बिटिआर एकर्ड जाबाय बिटिआरआव बे गामिया बांदेरनांगौ ना बांदेरनाङा बांदेरनायनि सोना लाबोनांगौ ना नामोन क्ल'जआव बांदेरनायनिथ' सोना लाबोआखै एक्सक्लुसन आरो इनक्लुसन होदों दिनै बांदेरनायाव 1 इन्सिबो सोनो हायाखै खिन्थु कमिसन दानानै बिटिसिनिफ्राय 700 800 1000 गामि दानख'नायनि दिनै प्रसेस जादों बेयो बिटिसिनि बा बिटिआरनि मोजांनिया मोनखानाय हाखौ हगारफिननाया मोजांनिया आरो दा जे इएमफ्रानो बुंगासिनो दं चिफ मिनिस्टाराबो बुङो जे बिटिसिआव माने बयबो जाथि बस्ति ट्राइबेल नन ट्राइबेल बयबो हा फाननाय आरो बायनायनि अधिकार मोनगोन बे मोजांनिया दे सोरबाया इउपिपिएलनियानो जाथों इउपिपिएलनि ट्राइबेल बर' बिथांमोननि थाखायबो मोजांनिया गुबुन जायगानि नन ट्राइबेल मानसिफ्रा बिनि बिदा फंबायनि हाखौ बायना लायफैनायखौ इउपिपिएलनि नेताफ्रा लुबैयो ने प्रमद बर'आ लुबैयो ने जुदि लुबैया आं सानो बिथाङाबो लुबैया जुदि लुबैया अब्ला दिनैहाय आसामाव एखे गभर्नमेन्ट दादों इउपिपिएल आरो बिजेपि फुराना कामरुपनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव अरा ट्राइबेलफ्राबो बायनाय फाननायनि जि अधिकार होनाय जाबाय बिनि दारै 1 सप्ताहनि गेजेरावहाय 90% ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सनापुरनि बे मिर्जानि रानिनि हाया ट्राइबेलफोरनि हाया 95% 1 सप्तायावनो अना बर'फोरनि आखायाव थांबाय बेखौ मानो प्रटेस्ट खालामनो हादिया बिटिसिनि इएम माखासेफ्रानो बुंगासिनो दङ जे अना ट्राइबेलफ्राबो बायनाय फाननायनि अधिकार दङ बिटिसिआव बेखौ बुंगासिनो दं निश्चय दं ओंखायनो प्रमद बर'आ बुंनो हायाखै प्रटेस्ट खालामनो हायाखै गैया होननो हायाखै आरो जुदि गैयाब्ला बे बिटिसिआव जुदि अना ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हाखौ बायनो हायाब्ला बायनो हाया होनना बुं फंसे जों रायजो राजाफ्रा क्लियार जानांगौ सर 16टा डिपार्टमेन्ट थांनाय दिनै 16टा डिपार्टमेन्ट जि 39 डिपार्टमेन्ट जोङो मोनबोदोंमोन जा एबा दाजा जों बेखौ लानानै गौरबै रायजो राजाफोरजों सावरायनानै बबे ओनसोलाव इरिगेसन नांगौ बबे ओनसोलनि एलपि स्कुला मा अबस्थायाव दङ बबे ओनसोलाव लामा नांगौ जों पिच लामा बानायजोबनो हायाखै अन्थाइ बालाबो होजोबनो हायाखै खिन्थु प्लेनिंनि दारैहाय जेरैबायदि मावनांगौ जों मावबाय थादोंमोन निश्चय बयनिबो जिबना इमप्रुभ जादोंमोन लिभिं स्टेन्डार्डआ दा फैयै फैयै बे डिपार्टमेन्टखौनो 16टा डिपार्टमेन्ट डिसिनो हरफिनबाय डिसिनो हरनाय माने डिसिआ प्रमद बर'नो एन्सार होआ डिसिआ एन्सार होयो दिसपुराव गतिके बे डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरनाय माने दिसपुराव थांफिनबाय आसाम गभर्नमेन्टआव हरफिननाय जाबाय सोर दैदेनगिरिया गावनि पावारखौ अपजासि सोरनोबा हरफेरो दिनै प्रमद बर'आ अपजासि बिराद गावखौ उदार देखायनो थाखाय डिसिखौ जोंनि इनभल्भमेन्टआव लाबोबाय होननानै देखायनो थाखाय बेखौ खालामदों बिनि दारै प्रमद बर'आ बेक्तिगत जेबो नुकसान जायाखै बिनि दारैहाय जोंनि बिटिसिनि जनसाधारनफ्रा समग्र लकसान जादों 16टा डिपार्टमेन्ट जोङो खोमानानै लादों जोंनि अधिकारखौ खर्ब खालामनानै लादों बिनि थाखाय प्रमद बर'आ दायी बिनि जबाब होथों रायजो राजानो बेबायदि खामानि मावनायनि उनावहाय जोंनि रायजो राजाफ्रा माब्रैहाय प्रमद बर'नि प्रति मोनसे बिश्वासजों खामानि मावनो हानो जों दिनै बिराद मनखस्थ मोनदों इउपिपिएलआ मोनसे राजनैतिक दल बेखौ जोङो अपोजिशन बियो गाज्रि जों बुंफेरा बिथांमोनहाबो बर'नि फिसा गतिके बिटिसिआव बयहाबो दायित्व दं पार्टिया जेखियानो जाया दिनै प्रमद बर'आ इउपिपिएलआव थानो हागौ आं बिपिएफआव थानो हागौ आं फैयोब्लाबो आं खामानि मावनांगोन प्रमद बर'आबो बिटिसिनि थाखाय इउपिपिएलआव थानानै खामानि मावनांगोन जों बेखौसो लुबैयो राजनितिकआ गावनि गोसोजों गावनि इन्ट्रेस्टजों गावनि उद्देश्यजों गोरोबनानै राजनितिक दलखौ बासिनानै लागोन खिन्थु सैबुलि बिपिएफ दानायखौ जोंनो नाङा बिटिसिखौ जोंनो नाङा ओंखायनो नामखौ सोलायनानै बिटिआर बिपिएफआ
चिफ आरो डेपुटि चिफनो केबिनेट डिसिसन होदोंमोन माबा केबिनेट मिनिस्टारनि रेंक दङमोन बेखौबो जोंनो नाङा बे टाइपनि मोनसे राजनितिक एप्रोच जुदि लायो बे बिपिएफआ 39 डिपार्टमेन्ट लाबोनायखौ सरलथाखौ जोंनो नाङा बेबायदि एप्रोच जुदि जों लायो बे ओनसोलखौ बोरै डेभेलप खालामनो दिनै रेवेन्यू जेनेरेटिं डिपार्टमेन्ट ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्ट मोनसे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्टखौ अलरेडि डिस्ट्रिक्ट कमिटि दाजोब्बाय स्टेट गभर्नमेन्टआ बेवहाय नोंनि बिटिसि हा जेबो अधिकार गैला स्टेट गभर्नमेन्टआ डिस्ट्रिक्ट कमिटि सब डिभिजन कमिटि दाजोबनानै ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्टखौ कन्ट्रल खालामबाय बिटिसिनि इएम चिफ मोनहा बेवहाय जेबो आखाइ गैला दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ नायोमोन महल अन्थाइ बालानि महलफोरखौ क्रेशार गासैखौबो बिनि रेभिनिउआ बिटिसिआव थांजोबो बेखौबो आसाम गभर्नमेन्टआ डिसिसन लाबाय जे मा होनो माइन एन्ड मिनारेल डिपार्टमेन्टआव बेखौ लांनाय जाफिनबाय माइन एन्ड मिनारेला बिटिसिनि गैया बिटिसिआव गैया गतिके बेबो स्टेट गभर्नमेन्टआव थांबाय मिन्स मेजर रेवेन्यू जेनेरेटिं डिपार्टमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआव लांफिनबाय बबे फैसाजों बबे रेवेन्यूजों बिटिसिखौ सालायनो बेखौ बिथांमोनहा मोजाङै सावरायलायथों आरो जायहा बिटिसिनि इन्ट्रेस्टआव थांगासिनो दङ बेखौ मावथों एगेन्स्टआव थांगासिनो दङ बेखौ प्रटेस्ट खालामथों जोङो कनस्ट्राक्टिभ रल लागोन बेफोरखौनो देखायगोन आरो बेफोरखौनो सावरायगोन बेखौनो सावरायगासिनो दङ निश्चय दिनैनि हाउसआवबो जे 16 डिपार्टमेन्ट हरनायाव मा नेगेटिभिटि दङ जुदि अन्थाइ बालाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय उठायनानै जुदि माबायाव लाङो मिनारेल डिपार्टमेन्टआव लाङो माइन एन्ड मिनारेलाव जोंहा बेसेबां रेवेन्यू खम जागोन दिनैनि हानि सायाव मा सिन्था खालामदों बेखौ जोङो बोरैहाय रक्षनाबेक्षन होनो हागोन बेफोर समग्र खोथाफोरखौनो सावरायदों आसामाव दा फर्थ लेंगुवेज मोनसे आसामाव एसामिस लेंगुवेजखौ कम्पालसारि खालामनानै फर्थ लेंगुवेज मोनसे पुलिस खालामदों बेखौथ' बर' मानसियाव एसामिस लेंगुवेजखौ कम्पालसारि लाथारनांगौ मोनसे जाबसिननाय नागिरदों मोनसे आयेन खालामदों बेनिखौबो नोंथाङा बिटिसिनि सिगांनि गाहाय लेङाइ गाहाय मावफुंगिरि हिसाबै इडुकेसन डिपार्टमेन्टखौ लादोंमोन बे डिसिसना दिनैनि नङा बे डिसिसना आसाम एकर्डनि उनावनो आरो जेब्लानो आसामाव असमिया भाषाखौ इम्पज खालामनो नागिरदों बेवहायनो जोंनि एबसुनि दैदेनगिरि दानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ भेहेमेन्टलि अपज खालामनानै एबसु आन्दलन जानायनि आलादा रायजो बिनायनि गुदियाव इमिडियेट कारना इमिडियेट कज जायखौ बुङो इमिडियेट कजआ बेनोमोन जोङो 15 बोसोर सालायबाय बेवहाय बेखौ दासान जे बे इम्पजिसना जोंनि दिनाव गैयामोन जोङो खुनुदिन मानिबोआखै दिनै इउपिपिएलआ सरकाराव दं बिजेपि गभर्नमेन्टजों बेवहायबो जुदि हानिखौ मोनसे डिसिसन लाबाय डिपार्टमेन्ट लांफिननाय डिसिसन लाबाय बायदिसिना आरो बे भाषाखौबो जुदि इम्पज खालामजाबावो बेखौ आंखौ सोंनानै लाब गैया नेताफ्रा बेखौ प्रटेस्ट खालामनांगोन जुदि बर'फ्रा बेजों लाब दङ होननानै जुदि मानिनानै लायो बे आलादा खोथा बेखौ जुदि जोङो फरायाबा बेखौ लानायाव जोंहा लकसान दङ होननानै बुजिदोंब्ला अब्ला नोंथांमोननि मेडियानि दारै बे नेताफ्रा दानि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा सासन खालामगासिनो दङ बिथांमोना प्रटेस्ट खालामग्रोनांगोन आरो बर'नि जि जातीय दलफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों बर' समाज आरो जेसेबां